दोंनो आङो खहायफ्रा गावना मा मोनामदों दे बास्रा हेल' लोगोफोरा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद मोजां वेबसाइटनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जादों www.lotus365.com जेराव नोंथांमोना क्रिकेटनि नलेज दिखोनानै गोबां मुलाम्फायैनो फैसा खामायनो हागोन नोंथाङा बेवहाय खोन्थानांगोन जे क्रिकेटनि खेलायावहाय सोर साबसिन गेलेगोन बेवहायना 200निफ्रायबो बांसिन खेला गेलेनो हागोन आरो गवानि मोजांखौ बेयावनो लानो हागोन आरो बेवहाय आं जाय गेमखौ गेलेगोन बेनो जाबाय क्रिकेट आंनि नलेजजों खोन्थानांगोन जे बबे टिमा साबसिन गेलेगोन लटास 365 ना फोथायजाथाव आरो सेफटि वेबसाइट मोननि बे एम्बासादारानो जादों नामासादेन सिद्दिकी कृतिकारबानन्द उर्वशी रौतेला काजरागारावला बिथांमोनखौ बिथांमोननि इन्स्टाग्राम @lotus365.com होनानै सार्च खालामनानै नायनोबो हागोन बिथांमोनखौ बेसेबां सेलिब्रिटिफ्रा फल' खालामो नोंथाङा दानो एकाउन्ट खुलियोबा 365 नि बनास मोनगोन आरो सिगांनि डिप'जिटनि थाखाय 5000 बनासबो मोनगोन अब्ला माखौथो नायनानै थाखो रेजिस्टार खालामदो www.lotus365.com लिंकआ कमेन्ट बक्सआव दं आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा गिबियावनो गोसो गैयाबाबो खनसे स्राय आंनि नैबे खामसालियाव थानाय स्पन्ज गुन्द्राजों नोंथांमोननि गोसोखौ आंनि गोसोजों लाफानानै मोनसे खालामनानै सरजाबनानै स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना सान्दुं गोसाजों जाबजों ओमफ्रायहाय जोंनाव माबा गोजाननि आलासि फैगासिनो दं जाहैदों खोन्थाहरगासिनो आंनो आफाखौनो गेसाव मोनामग्रानो मानसिया नामा आदा जेम्स होनदों नामा ओमफ्राय माने मानसिफ्रा फैगासिनो दं जाहैदों ओमफ्राय आं फन हरखावलागासिनो नायनि फैग्रोथोंनाय बे माबायदि आर्मि सफैग्रोथों दा सफैबासो जागोन गथ'नाया आंजों ना मा होनो साले आर्मि फैगासिनो आर्मि औ डाइरेक्ट लोंनो होननाय बिखा मिथिबाय आर्मिफोरनाव बिराद जौ गोजा थायो आर्मिफोरनाव बिराद जौ गोजा थायोना गोजा होयो ना गुफुर होयो औ डाइरेक्ट लोंनो होननाय बिखा मिथिबाय दा लोंनांगौ लोंग्रा मानसि माथो बेफोरसो नङा माथो जायखिया मानसिया फैग्रोथों आरो ना माबायदि आर्मि जों नायगोन दिनै बेखौ ना बबेनि आर्मि बे बाक्सानि ना मानि होनदों बाक्सानि ना बबेनि बेखौ दा आर्मियाव माबायदि ट्रेनिं जायो बेखौ माबायदि जायो आं दा फैग्रोथों मानसिया नायगोन ज' नायलांबानो जाबाय आरो ना रायजोफोर ना मा होनो चल' जेबो खोन्थाथ'ला आङो स' भिडिअखौ नायलांबानो जाबाय मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सिबना हो थाबादा थाहोनो आरो ना बैयाव आनै उनाव माबा एन्जर बुगा खुदों र' सैमाखौ लानानै बुरहैनो आं गाव सिबबाय जादों दुलि दुलिनो र' चल' गैला नै एन्जर बुंगाया अफ्लंजोब्बाय सुसिया होना हरलाय दै होनां ओइ बुगा सु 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 बुर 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 लागाव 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 नै बारनसै लागा दुगा आयु बुर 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 लागा एन्जर बुंगा खुदों आरो ना रायजोफोर ओमफ्राय बे सैमाखौ बुरनो नागिरदों नै ओइ बिखि एन्जारसो बुर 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 लागा एन्जारसो बे सैमाया मोनामसुनाय नै बुरहांबायबो लागा ओइ बिखि लागाले मा मोखां नायनानै थाखो बेसलाय आयु आय गैलालै एन्जरखौ बावै नामा सिसे बुराखै ओइ दुगा लागा या खराथारलै दुगाया बुरखावजोबो आसलसो मोनामसुगासिनो दं आरो ना रायजोफोर लागाय गवाखै दैयानो दाबो नायलाय गन्थं सोनानै होबावगोनसो दा बुरखावजोबगोन बे दुगा लागायदो हो लागा बुर लागा होहांबाय हो लागा गन्थंखौ सोखायो आसलसो रागा जोंबाथाय बुरखावजोबो आरो ना जोंना दुगायाहाय सैमायाहाय नै गन्थंखौ सोलांजोब्बाय बारंबाय गलाबो बे बबे जराजों बारंमोन जाखोलै बे हिन्जावफ्राबा सुलुंफ्राबा गुदुंफ्राबा बोरैब्राय गबाय दैयाथ' बोहैलांजोब्बायमोनलै सोरगिदिं सारिदिगाव एन्जरा बबेजों दंब्रा दुगा लागायनांगौ खोथा गैया एन्जरा बबे जिल्लाजों थांदों बैजों थांदों ना बेजों थांदों बुंगासो गैला बे सौहैजोब्बाय बे गुदुंसिम जमनानै था बारहुंखासिगोन बियो लावथि लाबोलाय आंनो मोनसे नै एन्जर फैगौ फैया होखागोन बे नायबाव आरो लागायबायबो
लाखाला जाबायलै जाम्बानिसो बेना मैगं दै सारनाया सेफा मैगं आं गिजोबबाय हालाय जाया मैगं दै सारनाय गावनो गाग्लिजोबबाय हरैला रेजेगेन फाय फाग्ला ए गोदाव सोरावलाय बिलाय हरै हरै बै सेङालाय हररा आग्ला सिगां बेबायदि दै सारनाय फां फुं जेबो गैखाया फाग्ला लाफायसो जालाय थै थाब्ला जोबबाय अंगा जामा बिदि सारा जों सारायखौ नाय नै माबायदि साराय नुबाय जों सारायखौ नुबाय Innoveksi siwelaki jehibari yingjongabari xinjari ngongjari longlong pangdang aying uying नोंनि महरा जाथि जाथि खानाय जाथि नोंनि बेनि सिबनाय बिमा लोखि आंनि सना माइनाव जिरखौ नाय आंनि हा गोरबोनि हाथफ्ला आंनि थफ्ला जा साइज देलायबाय आंनि लोखिया माने एफा साइज देलायखो नोंना नों दा जेम्स फैगोन गासै बिदि देलायखो ना माथो नों दा जेम्सनि आफा फंबाय नोगोद गेसाव मोनाम जाहैदों पेरासिटामल नो नोंथाङाबो दोननो आङो खहायफ्रा गावना मा मोनामदों होनदों बास्रा फाग्लि नोंनालाय लाजाखायाखै खहाय मालायखौसो होनदों आंनिखौसो बासिराम जाहैदों गावनाथ' लाजाखाया माबा मा होनोमोनलाय सबाय बिमानो रुखि खहाया मा मोनामदों Wah, Bima, reels बानायदों नामा फांखा होलायनानै रिल्स बानायलायहरदों मालाय नुफेराखै बिमा लोखि बोरै सिनायनाय आयु जारें रें नारें खमला नोंनि महर बोरै मानसियानो आइगोन बिना मेकआपैनो अयथासार सुन्दरि आयु रिल्स बानायनाय आयु हाथाया लोमजाला बोरै बिमा फिसायखौ फाग्ला होनो फाग्लि आयु आंनि बे फ्रि फ्रि खानाय फैनायजों नों जिबना जानांगौ नै दिबाना जानां नै आलासिफोर सफैबायनो सासे सियारा लाबो सियारा जालाबाय थाबाय बिमा नों मा सियार लाबोनो थिनलाबायखो आर्मि मानसिनो सियार होयो नामा जामि सियार खामफ्लायसो होनांगौ नै सफैबाय बे लांबाय र' नायनां लामायाव मानसि सफैबाय नै खाथियाव थारनाय सानजों मा होननानै बरायनो वेलकाम ब्रादार वेलकाम गोबोरखि होन मिथिबाय वेलकाम ब्रादार वेलकाम दे वेलकाम ब्रादार वेलकाम नैबेखौ लालाय बिमा जाहा जागोन सालथैया हौनै जिरायनासो दङ फैलाय आबौजों आबौनो माबा लाबोदोंनो मा लाबोदों वाव वाट दा सुइटार होनदों नामा गानग्रो सालथे माथो खुनाङा औ सानैखौ खुला गाव आख्रोमान लागायना हो फाग्लालै बेना आर्नल्डनि बायदि बडिखौ देखायनोसै आबौआ गोरान लोंदोंमोन नामा गोरान मोनामजोबखायो होनदों मानसिया गोरान लोंदोंमोन माथो नोंनाबो सिक्स पेक दंलाय सयथासो फाग्ला जिरायफै नैबे सियाराव आराम जिरायफै सैमा खाथि माबा गोनां टेबोल खाथि गोनां बिमा नोंहालाय मा गल' गथ' जाखो आंनि सना लोखि आंनि दावदै गोमा आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला आलासिफ्रा मिनिलायथारबाय आरो बिराद गोजाननि आलासि फैबायलै जोंनाव फैलै नोंहाबो सियार लाना जिरायफैदोब्रा आबौ ओरैजाय बै खनासिं बै सियार गंसे लायबोदां जिराय बोराय नोंहाबो हायनो उफाय गैया माथो लाल साहाजों मुरिजों लोगोनोसै नामा बे आर्मि माबाखौ आर्मि भाइखौ जाले बे खामानि गैया जौ गोरानसो नांगौ ना माथो ए आच्छा गुसुखौनो होनांगौ बिमा दै गुसु होबासो बेमार जायानो दै गुसु होबासो बेमार जाया गुदुं लोंबा बेमार जायो न' मा होनो सालथे
आरो एसे गुसु जा नों बेजों थांफानानै गावलायफादोलाय काश्मीराव औ फाल्दाम फुल्दामलायलायनो मनिपुराव आबौखौ मनिपुराव मनिपुराव फादि आयु माथो खमलाया नोंजोंसो एखे बिमा मानो बिदि जाखोंलाय माबायदि आदा जानाय हिनजावा मोजांथार ना एकदम दिनै फार्स्ट टाइम नुफेरनाय दा माने भिडिअ नुनाय आरो औ नुनाय एकदम डिफारेन्सखा थिगैनो दं दा जागोन गासिबो जागोन जाजोबगोन बिमा आंनि सना लोखि नोंदाखौ आराम आर'नाइ गोथारजों बरायदो स्रायनो खुलुमस्रांलायबावदो ओमफ्राय बिदा देरसिन हिसाबै फौजि फैलायनायनि खोथा जों न'खराव नङा होमबा बिमा खुलुम माथो जुग जिअ होनदों नामा रायजोफोर भिडिअआ बेखिनियामोन आरोना मोजां मोनदोंबा खुनु खोथा गैया जानला मोनला दैथायलाय हरबानो जाबाय